आं खरकसा किला बागमानि सेक्रेटारि सामुंखाय दं ताबो सिनि सार पूर्णचंद्र जमातिया सीएम जाय दं साबनि फानबाय बप्पा संखा आं कतर सामानिया सालसा बागमाव बाहायनो अमहाय नङानो आनो बकल खाय सानाय केब गुरै आनि बखाव फातेना नाय दङ हायसि आं हायनि बागैनो बायरेयाव सामुंखायनो नि मा फायो आं खरकसा ब्लक नि सेक्रेटारि हिसाबै आं सामुंखाय दं एरें एरें नरु आब्रो कक सालसा फातेनाय फाते माने या गुलो जेबरक कमा माने या गुलो सिमिसि या खतम लाई बस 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 फेट लायु फेट नाम लायु अब सिनि टिप्रा मथानि जारा लीडर खाय दंनाय रक अब फेट निमे हायसि परितुस बबो हायनु खरकसा टिप्रा मथानि खरकसा लीडर गाहाम केन्तु राजनीति नि बागै जतो एलेकावनो राजनीति थंलाय दं हायसि आं ओ टिप्रा मथानो बाहायनो आं राजनीति होन दफानि बागै सामतां सकनाय नि साइमै हायसि ताममाले जों नुगै दङ बिसिं बिसिं राजनीति थंलाय माने अम हायकेना आं राजनीति थंजाग हायसि सानानि मुसु जिनि जारा लीडर दंनाय रक जिनि जारा लीडर दंनाय रकसि और जागा राजनीति खायो